दिनैबो माथाम गबावबाय आरोना नै गाबनायानो अयथासार सोनोनो हाया हाथाइनि एम्फौ आरोना नै माथाम गबावबाय दिनैबो हागोन नै माबायदि मानबाय दं नै मुगैथावथावनो नै हाथाइनि एम्फौआबो नै ओरैबायदि गोरा नै गोरा नै हाथाइ जाग्रा नालाय नै बिबुआ नै सिफ्रुनानै नायबाय आङो ओरैबायदि गोरा आरोना ওষুধ এটা ওষুধ পাউডার কিরকম খাওয়া লাগে না মুখে যেখানে ভিডিও করে দিবা লাগে ভিডিও করতেছে খালিকা ভিডিও বানিয়ে ছাড়লাম সবাই বলে আসবো মোবাইল নাম্বার খুঁজিছিল আমি কইছে বুড়ি মানুষ মোবাইল নাম্বার নাই আসলে করিয়া দিব না হ্যাঁ করিয়ে দিব ঠিক আছে করিয়া দিব আমি হ্যাঁ দে হ্যাঁ দায়ং দে হ্যাঁ দে ভয় নাই তো হ্যাঁ দে দায়ং দে ভয় নাই ভয় নাই এদিকে আসলো নাকি এদিকে উঠে গেল বকরে ভালো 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 হয়েছে কিরকম বাইক করবে এরকম খই করে খয় बेनो आरोना न'आ लामाया बै नैबे क'क्राझार थांगोन आरोना नैबे बै गारि हाबनाय नुहुरदोंना बेजों क'क्राझार थांबाय बेयो जाहैबाय साहा ओमफ्राय क'क्राझार ओरै सानजाजों थांबाय ओमफ्राय ओरै थाङोबा बावरागुरि मोनहैबाय आरोना बावरागुरि माबाजों आगदाजों ओमफ्राय आगसिजों ओरै थाङोबा क'क्राझार मोनहैबाय ओमफ्राय न'आ माबानि सानजाजों आरोना लामानि सानजानै न'आ बिदिखा आरोना थालिर बिफां दङ नै गुदियावहाय बैयाव फाख्रि बिफां गिदिर दङ फाख्रि बिफां बारबोनांगौ आरोना नैबाव बिल्डिं गुफुर दङ माबा बिल्डिं दङ मोनसे बिल्डिंनि खाथियाव आरो ओमफ्राय नैबाव मन्दिर दङ आरोना नै बिल्डिं रोदाखौ देखाया आरोना अबेबा खनानिफ्राय उसुं खनानिफ्राय फुनानै लायो ओमफ्राय मालाय माबाखौ बिफांखौ बावनो बिलाइखौ बस'नानै गारबोखायो आरो बस'नानै गारबोनानैहाय खालि रोदाखौल' सुनानै लाबोयो ओमफ्राय आङो रोदाखौ नायदोंमोन आरोना एम्फौ दंखायो नामा साननानै ओमफ्राय रोदायाव एम्फौआ गैयामोन आरोना खुगायाव सोनाय लोगो लोगोसो एम्फौ फैयो आसरित जिनिस आरोना हाथायाव नोंथांमोना एम्फौ गैया होनो मिनियो कमेन्टआव सोरबा होनदों फेकसो होननानै जानो हागौ नोंथांमोननि थाखाय फेक नाथाय आंनि थाखाय रियेलानो आरोना उदैयाव नोंनियाव फिलौ जानो हायोब्ला उदै सिङावनो एम्फौ फिलौ थानो हायोब्ला हाथायावलाय मा जिनिस हाथायावबो निस्सय थागोन एम्फौ नंगौना नङा हो उदैयाव फिलौ थायोना थाया जोंनि उदै सिङावनो फिलौ उदैया एम्फौ बेबोथ' मोनसे जिब ना बे फिलौ एम्फौआनो जुदि उदै सिङावनो एफा गरमावनो थांनानै थानो हायोब्ला हाथायावलाय मानो थांनानै थानो हायो निस्सय जायो बावबो ओमफ्राय रोदायावथ' जेबो गैखायामोन आरोना ओमफ्राय खुगायाव सोनाय लोगो लोगो अगथाबनानै फैफायो आरो ओमफ्राय ओरै फिरिबानो थल्ल' गनोसै आरो सोरनाबा 11टा 12टा गाहाम गयो जाहैदों फार्स्टआवनो बिराद साबा ओमफ्राय आंबो बिराद मुलि जाहोबोबाय आरोना एल'पेथिक मुलि जाहोबाय थानो थाखाय गथ' मानसिखौ बेसे एल'पेथिक मुलि जाहोनो आरोना आरो पावार जोबजासेल' थायो पावार जोबजानायनि फरेनो साखांफिनो आरोना जानो हाया लोंनो हाया हामग्लिजोबलायलायबायमोन आंना फिसाया ओंखायनो आङो बाव खोनानायखाय लानानै थांबाय आरोना मैया माथाम दिनै माथाम 6टा गबाय आरो ओमफ्राय जेनेबा जों सोरनाबा जाफिनो सोरनाबा जाफिना बे उन्दै मानसि नालाय हाथाय मानजिनो रोङा नालाय बारा बेयो जाफिननायनि सम्भाबना थागोन आरो जेनेबा आं होनदों आरो आं मिथिगौ आंनि फिसाखौ आङो सामफ्रामबो मुलि दौवाबा आङो फुथुनो हायामोन आरोना हाथायनि मुलि दौथारनांगौ सानायनि मोनथाम मुलि एन्टिबायटिक सागानायनि ओमफ्राय आरो हाथायनि मोनथाम दौवोमोन आरोना ओमफ्राय दा आङो बेखौ जेबो दौनाङाखै गेसनिबो दौफालायनांगौ आरोना मोनब्रैयानो जायो गेसनिजों दौनाङाखै मैया मैया जारिनानै फैनानै सिरि उन्दुदों आरोना हरावहाय ओमफ्राय
बिस्कुट जाबाबो चक्लेट जाबाबो साखाङोमोन आरोना ओमफ्राय मैया उन्दैया जुलाफे जाबावदों जेबो जायाखै मैया साखांबाय थायो आरोना चक्लेट थक्लेट जाबानो ओमफ्राय दा मैया जाहैथारबाय आं खोनानानै लानो हाथारला आरोना असान्थि नोङो ओरै बुख्रांजोबो ओरैहाय बुगाजोबो जेरै थिं सादों बिजोंहाय हाथाय थाथाय खुगा सिनो हायि बायदि सायो खुदै लाला लेला लल' लल' गयो थिखिनि सायो दिना थाख्रि सायो अयथासार गाज्रि आरोना हाथाय सानाया ओमफ्राय नोंथांमोना जाय फोथायो फैबानो जाबाय आरो बिलाइखौ आं नायनो बिराद सेस्था खालामदोंमोन होराखै सोरबा अजा मानसिया गावनि उदैनि ओंखामखौ खोन्थाया आरोना मालाबाबो मालाय एसे एनै थाइसे थाइनैबाबो मोनजायो आरो फैसानि डिमान्ड गैया नोङो 50 थाखा होयो ना 30 थाखा होयो ना 100 थाखा होयो होआ आरोना फैसानि जेबो डिमान्ड गैया आङो होनबाबो 100 थाखा होबोदों आरोना मैयाबो 100 दिनैबो 100 ओमफ्राय बे मुलि पाउडार लाबोनाया हले 200 आरो मुलियाहाय 200 नोंथांमोना फैबानो जाबाय हाथाइनि एम्फौनि मुलि आरोना बियो 200 थाखानि लाबोदों बुरिनावहाय नै 20 थाखानि एसेल' मोनथारो आरोना बेखौहाय हाथाइ सानाय जायगायावहाय फुनहरनानै होनांगौ जाहैदों बै एम्फौनि बिदै बिलाफ्रा बिसफ्रा खारो जाहैदों बेजोंहाय नै गुफुर कालारनि नै दिनाव खननै होनांगौनो ओमफ्राय जाफ्लांबाबो जेबो गिनाङा होननानै बुंदों आरोना जेबो नङानो हाथायाव होजानाय मानिथ' जाजाखायो नालाय खुगायाव एसेबाबो हाबलांगोन नालाय ओंखायनो आरो